एक जरा माबाथाय थारखौ खिराखौ बराबा मालिकनो खिसुनाखौ बे जाथाया बोरै जादों बोरै जायाखै आंबो बेखौ मोजाङै डिक्लारै मिथिया नाथाय बे जाथाया बबे एरियायाव जादों बेखौल' आङो मोजाङै मिथिगौ बे जाथाया बबे समायाव जादों आरो माब्ला जादों आङो बेखौ जेबो मिथिया नाथाय बे जाथाय जानायनि जायगानि नाम आरो जिल्लानि नाम आङो बेफोरखौ मिथिगौ बेखौनो आङो नोंथांमोननि सिगाङावहाय ससे फोरमायथिना होनो होननानैहाय फैबाय बे जाथाय जानाय लामायानो जाहैबाय अन्थाइबारिनिफ्राय डाइरेक्ट बेंटल गेट थाङो दालिगाव नांजाबनाय बेंटल गेटना बेजों ओंखारहैयो राजा लामायाव ओंखारहैयो बे जाथाया बे लामानि गेजेरावनो जादों होननानैहाय मिथिनो मोननाय जादों माने ओरैबायदि जादों जाहैदों मोसौ हानजाबो दंमोन नामामोन होननानैहाय फोरमायदों आंनोहाय आरो बे मोसौ हानजाखौहाय एरायनाय समावनो स्लेक जानानैहाय आइ नोदि दैमायावहाय गोलैहैदों आरो माने आइ दैमाखौहाय बिमा दैबो होनना बुङो आइ नोदिबो होनना बुङो आइ बिमा दैबो होनना बुङो बे दैखौहाय बे दैमायावहाय बे ट्रेक्टरा गोग्लैहैदों आरो दा गोग्लैहैनानैहाय बेबायदि अबस्था जादों थ' नोंथांमोना सिगाङावबो एसे नुखाबाय आदा उनावबो नोंथांमोननो आङो एसे देखायलांगोन लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन बेखौनो आङो नोंथांमोननोहाय ससे फोरमायनो होननानैहाय ओंखारफैनाय जाबाय गोजोनथोंसै बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय जै बर' हारिनि सेसलै ट्रेक्टरानो साखा थाखा बायजोब्बाय साफा एक जरा माबाथाय थारखौ खिराखौ बराबा मालिकनो खिसुनाखौ आरो बेलेग बेलेग मालिक ट्रेक्टर बेल थायनानै